Hey.
साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बे समाव आं खावलायबावनो बावथायखौ गुरै खावलायहरनाय जाबाय साबायखर थाबाय जोंनि मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय बिथांनिसिमबो दा बे समाव मान आफादगिरि बिथाङा निपुन बर' नेहाथारि बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय जोंनि नैबे फरायसालियाव जामान मावनायनि हाबाफारि लादों बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों बेवहाय माबाफोर खालामनो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय मोनसे माहारिया बुहुमनि बिखायाव गेरेमसा माहारि जानोब्ला जोंनो माखासे नेमखान्थि गोनां जायो आरो बे नेमखान्थिखौ जाय हारिया मोजाङै फोथांना लाखिनो हागोन बे हारियानो बयजोंबो सिनायथि मोनजागोन आरो होनो हागोन दा थिग बेबायदिनो जोंनि बर' माहारियाबो मोनसे सोद्रोम हारि
आरो बे हारिया गोबां माबाजों बायदिसिना जेरै गाननाय जोमनाय दानाय लुनाय मावनाय दांनाय धोरोम सिबिनाय आसार खान्थि गासैबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव दङ दा जोङो गुबुन धोरोम बा गुबुन माहारिजों रुजुनो थाङोब्ला सेथियाव जोंनि बर' माहारिखौ मोनो आरो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ एसे आगोलाव जोंनि बाथौ धोरोमखौ भारतबर्षनि RSS ना मा हिन्दु मोनसे खोथायाव दङ जे औवा गोरलैखौ गोरलै समावनो फेङाब्ला बेखौ देरबा फेंनो हाया थिग बिब्दिनो उन्दै उन्दै गथ'खौ जों दानिफ्रायनो धोरोमनि आसार खान्थि राव हारिमुनि नियम खान्थि बेफोरखौ जों दानिफ्रायनो जुदि बिसोरनि देखायलाङोब्ला दिन्थिलाङोब्ला बिनि गेजेराव जौसेनि मादाव 70 बा 50आबाबो मोजां मानसि बुजिगोन रायखाङाब्ला आदरा थानाय बादि मोनगोन आं बेखौ साननानै आं जास्ट 1 मिनिटनि गेजेरावनो बुंनानै आं बिथांमोनखौ मानसि होनो सानदों बे समाव बिथांमोना हयथ' बेबादि हेफाजाब होआमोनब्ला दिनैनि बे हाबाफारिया हयथ' बेबादि आबुङै जानाय हयथ' नङामोन थारैनो जोङो गथ' सानैसोखौल' लानानै जोङो हयथ' बे हाबाफारिखौ मावनो गोनां जागोनमोन दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ जा बिथांमोना जोंनि नैबे हाबाफारियाव जे एसे अनसुंथाइ होबाय आं बिथांमोनखौ नाथाय साफ्रोमनिबो मुंखौ लानो एसे गोब्राब जागोन।